हेलौ एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। स' आं दिनैहाय आंनि दख'ना दानायखौ गाननानै नोंथांमोननिसिगाङाव भिडिअ लाबोलायबाय आरो लोगोफोर। फाइनालि आं दख'नाखौ गांनै हाबाय, दा आं गांसे गाननानै दिन्थिबाय नै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव। माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर। आं दा रुनिकाटा बाजाराव सेन्देल लायनो थांनो नागिरदों लोगोफोर, दख'ना गोदानखौ गाननानै। नै लोगोफोर आंहा सेन्देल गोदान लाबोबाय। बे आंनि बाजाराव दसे थांनानै बेखौनो लाबोबाय आरो जों रुनिकाटा बाजारावहाय लोगोफोर। माबायदि नुदों लोगोफोर? बे हासबेन्डनि आरोना, नै हावैसो बेना। हासबेन्डना हावैसो, आंनाबो हावै। माबायदि नुदों लोगोफोर? मोजां ना? दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर।